बे समाव बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकार आरो मिरु सरकारखौ गोबां नारसिनगासिनो दं आरो थांनाय 15 खालारावबो गोदान दिल्लीयाव थांनानै मिरु सरकारनि आखायाव मावफुंनो थानाय बिटिआरनि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनांगौखौ लानानै सावरायहैनोबो जादोंमोन। बेखौ लानानैनो गोबां सुबुंफ्रा सरकारजों मा सावरायखो बेखौ मोनथिनो थाखाय गोबां सोंलु सोमजिगासिनो दं। बेखौ लानानैनो दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बर' सुला दखरा बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फालिथायाव बेनि बागै गुवारै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायना होनाय जादों आरो समा बारायनाय दफाफोरखौ मावफुंनांगौफोरखौ लानानै रोखा फोरमायनानै होनाय जायो। दानिया फैदो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मा फोरमायदों आबुङै मिथिना लानि। होम सेक्रेटारि अजय कुमार भाल्ला बिथांजों सावरायनाय जादों। बिटिआर एकर्डआव सेन्ट्रेल जिखिनि साबजेक्टसफोर दङमोन, इन्स्टिटिउसन गायसननांगौ फसंथान 1500 कौटि थाखानि पेकेजजों फसंथान गायसननाय सेन्ट्रेल इन्स्टिटिउटफोर आरो लोगोसे कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्यु, सिमा बारायनाय, डाइरेक्ट रिक्रुइटमेन्ट जों स्पेसिफिक होदों आरो लोगोसे एनडिबिनि केस उइड्रवेल, एक्सग्रेसिया, मार्टियार परियालनो फैसा होनांगौ, बे गासैखौबो जोङो टन-टनै रायलायदों आरो बिनि सायाव बियो स्टेट गभर्नमेन्ट आरो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनिफ्राय क्लियारेन्सखौ नायगिरदों जे बेयाव मा जाना दङ आपडेटखौ। दा बेखौ लानानै जानुवारि दानाव फिन खनसे टक जागोन आरो दाखालिनि रायलायनाया सावरायनाया गोलाव समनि उनाव खोब पजिटिभ आरो कनस्ट्राक्टिभ आरो फ्रुइटफुल। बेखायनो जोङो फैबाय थानाय 2-3 मासाव बांसिन जोङो मर प्रेक्टिकेल रिजाल्ट जोङो मोनगोन होननानै आसाबादि आरो जोंहा 3 बोसोर जानोबो थांगासिनो दङ। दा बेखौ जों लानानै सिरियासलि डिसकास खालामगासिनो दं। रौता ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सुबुंफोरनि सुबिदाखौ नोजोर होनानै रौता सारियालियाव गोदानै बेखेवदों बाजै हटेल। नंगौ, बे हटेलाव ओंखामनिफ्राय लानानै साहा आरो गोबां मोजां जाग्रा आदारफोरखौ नोंथांमोनहा मोनजागोन। रौता सारियालिनि स्टेशन र'डआव बेखेवनाय बाजै हटेलाव नोंथांमोननो थि समावनो साखोन-सिखोन जाग्रा आदारखौ होगोन। बेनि अनगायैबो बाजै हटेला नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसेबाव मोजां खाबुखौ लानानै फैदों। बे हटेलनि गोजौ फ्ल'राव मेल मिटिं आरो बार्थडे बायदि फोरबोखौ खुंनो हानायनि मोजां खाबुबो दं। जुदि सोरबा सुबुङा बाजै हटेलाव जानाय आदार नङाब्ला मेल मिटिंनि थाखाय खाबुखौ लानोब्ला नैबे मबाइल नम्बर 9957514215 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।